BTC को सोरजिग्रा BTC को बानायग्रा बाउन्डारि बानायग्रा गोबां लिडारफ्रा दिनै गारनानै थांदों बिसोर जाबाय गाद्दारि BPF आरो हाग्रामा महिलारिनि गाज्रिनि समाव सोर दं? रायजोआ दं आरो जों बयबो दं। जाय बायदि मानसिया हाग्रामा महिलारिखौ गारनानै थांदों बिसोरखौ आं मोनथाम सबब थानाय मानसियासो केरेक्टार थानाय मानसियासो हाग्रामा महिलारिखौ गारनानै थांनो हागोन। नाम्बार 1 आव आं गाद्दारि जानांगोन, नाम्बार 2 आव आं सेल्फिश जानांगोन, नाम्बार 3 आव आं सार्थफर जानांगोन। अब्लासो दिनै हाग्रामा महिलारिखौ दिनै गारना थांनो हागोन। जाय हाग्रामा महिलारि आरो BPF दोलोखौ नागारदोंमोन बिसोर जाबाय गाद्दारि, सेल्फिश आरो सार्थफर, बुंदों बिक्रम दैमारिया। साधारन BPF नेताफोर दङ जायफ्रा जेबोखौनो मोनाखै। बिल्डिं, सन्मान, मान, थाखा फैसा, गारि गुरा मोननायफ्रा दिनै हाग्रामाखौ गारना थांदों। बिसोर जाबाय सेल्फिश, बिसोर जाबाय गाद्दारि, बिसोर जाबाय सार्थफर। आरोबाव बिक्रम दैमारिया बुंबावदों दि जाय फिसाज्लाया गावनि जोनोम होनाय बिफानि खैफोद दुखुनि समाव लोगोसे थायालासेनो नागारनानै थाङो बिसोरबायदि मानसिया रायजोनि नोजोराव गोलैगोन। गावनि न'खरखौनो गारनानै थांदों, गावनि बानायनाय बाउन्डारिखौनो गारनानै थांदों, बारसिनानै थांदों, गावनि लुनाय न'खौनो गारनानै दिनै मानसिया गोबां लिडारा दिनै गुबुन न'खराव थाहैदों। बियो रायजोनि गेजेराव नोजोरा मोजां जाया। दिनै जोंनिफ्राय जायफोर लिडारफ्रा थांदों BTCखौ सोरजिग्रा, BTCखौ लानानै फैग्रा बिथांमोनानो दिनै हाग्रामा महिलारिखौ लानानै गारनानै थांदों। जाय बिफाया जाय बिसाज्लाया बिफा थैनि आगोलनो गावनि बिफाखौ नागारनानै थाङो बिसोर जाबाय गाद्दारि, नङा होमबा? बिसोर जाबाय थार बिफानि बिसारला नङा। बिफानि समाव, दुखुनि समाव, अलखदनि समाव बोराइसिम गावनि बिफाजों थाफानानै दिनै संसार जादों बिथांमोनासो थार लिडार, बिथांमोनासो सैथो बिफानि बिसाज्ला। दिनै जों नुदों BTCखौ सोरजिग्रा गोबां लिडारफोरा हाग्रामा महिलारिखौ गारनानै थांदों। बिथांमोना दिनै थार लिडार नङा।